खुलुमबाय आंनि मुङा मुसुबु बलबर गिबि सेन्टाराव मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायखौ आं बावबाय आरो बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय जे जोंहा गोदान बोसोर 2026 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं बावबाय आरो बेजोंनो लोगोसे इसोरनिसिम आं बेखौनो आरज खालामदों जाहाथे बर' हारिनि गेजेराव जोंनि गेजेराव जाहाथे खौसेथियै जाहाथे 2026 मायथाइयाव जों आगान सुरलांनो हायो आरो बेजोंनो लोगोसे जि आगानफ्रोमबो जोङो गावनि देरहासारनाय आरो बेजोंनो लोगोसे जेबो खैदां खैफोद फैयालासिनो आलो गोजोनै रंजा खुसि संसारखौ जालांनो हागोन आं बिनि थाखायबो इसोरनिसिम आं आरज खालामदों। आं फोरमायनो गोनां बाथ्राया बेसो आं जोबोद दुखुआव दङ जोङो आरो बेजों लोगोसे जों गोबां सावरायनाय जादों बेनि सायाव बे सावरायनाय बाथ्राया बेनो दिनै जिहेतु जोंहा मोनसे नटिफिकेसन जों मोनदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार आरो बेजोंनो लोगोसे जोंहा क'क्राझार जि इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सार आरो बेजोंनो लोगोसे जोंहा क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार डिमासा दैब्रां मुसाहारि सार बिथांनिसिम जि रिलिज होनाय मोनसे नटिफिकेसन दिनैनि गेजेराव फैदों गमामायैनो बिटिसि गभर्नमेन्टनि जि एससिनि जि डिसिजन थामहिनबा बिथांमोननि जि साननैसो सिगाङाव लानाय जि डिसिजन आरो बेजोंनो लोगोसे जि नैबे गमामायैनो जि सानै जि रेजिस्ट्रारखौ बोखारनायनि जि माखासे डिसिजनमोन बिथांमोना दा बिथांमोना मोनसे नटिफिकेसन होदों रिलिज होनाय नटिफिकेसन होदों दिनैनि समाव आरो बे नटिफिकेसनखौ जों फरायसा हिसाबै जों माब्लाबो जों गनायनानै जों लाया आरो जोङो लानाय नङा आरो थोंजोङैनो बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो बुंहरदों जोंनि गेजेराव दिनै मोनसे एसटिनि जि बिरुद्दे बिग्रायनाय एसटिनि जि मोनद' हारिनि एसटिनि होननो नागिरनायनि हेंथायै जि बिग्रायनाय बे बिग्रायनायखौ नोंथांमोना षड़यन्त्र खालामनानै जुदि सानै जुदि रेजिस्ट्रारखौ गमामायैनो जुदि नोंथांमोना जुदि रिलिज जुदि होयोब्ला बेयाव बुंनो गोनां जोंहा गोबां दङ बेयाव आन्दलन खालामनो गोनां जोंहा गोबां दङ आरो बेयाव सोमावसारनो गोनां गोबां दङ बेखिनि बाथ्राखौ जों बुंबाय मानो होननानै बुङोब्ला दाखालि आङो बड'लेण्ड बुब्लिनि जि मोनसे टक श'आव जिरायनायाव आं थोंजोङैनो आं बुंदोंमोन 1%बो सोरबा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार आरो बेजोंनो लोगोसे क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रारा बेयाव लोब्बा गैया आरो बिथांमोननिफ्राय जोङो 1%बो जोङो एडभाइस लायाखै आरो बिथांमोनजों जों कपारेसनबो जों खालामाखै निस्सय जोङो बुंनांगोन माखासे बाथ्राखौ जोङो लाबोनांगोन मोनसे बाथ्राखौ जोङो फोरमायहरखादों दि जोंनि गेजेराव माखासे कनफिउजन जानो गोनां जोङो बाथ्रा गैया आरो दिनैसिमबो जों बुंगासिनो दङ मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै फरायसाफोरा सोमावसारनायखौ लांबाय थादों जिहेतु माखासे एग्जामनि आरो माखासे सिडुलनि जिहेतु ख्रिस्टमासनि माखासे सिडुला बिजि जानायनि जाहोनाव मोनसे गेदारिं रेलिखौ जोङो लानो हायाखै नाथाय बे गेदारिं रेलिखौ जोङो जानुवारिनि जोङो फार्स्ट उइक आरो सेकेन्ड उइकआव जोङो लानायनि माखासे जोङो थिरांथाखौ जोङो खालामदों जायखिजाया आं बेखौ आं नोंथांमोननो आं फोरमायबाय नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो दिनैनि समाव गमामायैनो जेबो लिपट गैयै मोनसे षड़यन्त्र खालामनानै दिनैनि दिनाव बे सानै जि रेजिस्ट्रारखौ बोखारनाया बेयो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ बर' हारिनि सुबुंफोरा माब्लाबो बेखौ गनायनानै जोङो लानो हानाय नङा आरो फरायसाफोरा गनायनानै लानो हानाय नङा बिनि हेंथायै जोङो प्रतिबाद खालामगोन आरो बिनि हेंथायै जोङो सोमावसारगोन थाबैनो उइथड्र खालामनानै लानांगौ बे नटिफिकेसनखौ स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय थोंजोङै जों फरायसा हिसाबै जों बुंदों आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला जोङो जेब्लाबो बुंदों 29 नभेम्बरनि जि बिग्रायनाय बे बिग्रायनायखौ माखासे टेररिस्ट आरो माखासे षड़यन्त्र खालामनानै माखासे बाथ्रा जों रुजुगासिनो दङ दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ आं थोंजोङैनो बुंदों 29 नभेम्बरनि जि बिग्रायनाय बेखौ आं दाखालिबो आं क्लियारिफिकेसन खालामनानै होदों बेयाव माखासे पुलिस मिलिटारि दङमोन माखासे जि जोंनि बिग्रायनाया पिसफुलि मोनसे बिग्रायनायखौ जोङो इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै जोङो लांबाय थादोंमोन बेयाव सन्देह जानो गोनां जेबो बाथ्रा गैया नाथाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि होनायनि हेंथायै आरो माखासे फरायसाफोरा भबिष्यतखौ साननानै गावनि हारिनि थामोनथाय आरो मोनथायखौ साननानै फरायसाफोरा जि मोनसे पिसफुल रेलि लानायाव मोनसे बिबेक आबेगजों मोनसे इनसिडेन्टआ जाबाय बे बाथ्राखौ आं थोंजोङैनो आं बुंबाय थादों बेयाव सोरबा पार्टिकुलार गभर्नमेन्टखौ लानानै बेयाव सोरबा आक्रमन खालामनाय सोरबा सोरखौबा धमकी होनाय बेयाव जेबो जायाखै सोरबा दिनै गभर्नमेन्टखौ सोलायगासिनो दङ दा बिथांमोना जुदि माबा मोनसे जुदि हमनानै ला जोंनि हारि आरो थामोनथायनि बाथ्राखौ सानालासिनो मबेबा मोनसे सिद्धान्तखौ लायोब्ला निस्सय बिग्रायनाया सोलिगोन बेबायदिनो जि गभर्नमेन्टआ थाया मानो सोरबा इउपिपिएलनि गभर्नमेन्ट थाया मानो सोरबा बिपिएफनि गभर्नमेन्ट थाया मानो सोरबा बिजेपिनि गभर्नमेन्ट थाया मानो बेयाव जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेयावसो जोंहा
जि बर' हारिनि मोनसे स्टेटिकखौ नायनानै ट्राइबेल हारिनि मोनसे स्टेटिकखौ नायनानै दि मोनद' हारिनो एसटि होनायाव जुदि गभर्नमेन्टआ जेबो बाथ्रा बुङाब्ला बेजोंनो गेजेरजों जि एनअसि खौ जुदि हरोब्ला बेयावसो जोंहा बुंनो गोनां बाथ्रा दङ आरो बिग्रायनो गोनां बाथ्रा दङ बेखिनि बाथ्राखौ जोङो क्लियारलि जों खालामबाय थादों आरो आं बेखौनो आं बुंदों दि फैबाय थानाय समाव ओरैबायदि मोनसे बिग्रायनाय जागोन बेखौ नोंथांमोनाबो मोनथियो नाथाय दिनैनि समाव नैबे मोनसे परिस्थितियाव दाय गैयि मानसिखौ षड़यन्त्र खालामनानै पलिटिकल पारपसनि षड़यन्त्र खालामनानै पलिटिकल एलिगेसन लागायनानै जि बबेबा मोनसे जि इनस्टिट्यूशन बायदिनि रेजिस्टारखौ सानै रेजिस्टारखौ बोखारनाया बे माब्लाबो गनायथाव जानाय नङा आरो बियो बेबायदि मोनसे जुदि थासारियाव जुदि थाङोब्ला फरायसाफोरा दिनै बिग्रायनो थाखायबो जोंहा रेडि आरो थाबैनो स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ रिलिज खालामनांगौ आरो बिदा फंबाय मोनसे न'खरनिनो बाय बाहागि जोङो खौसे जोङो अनलायनानै जोङो थानांगौ नाथाय दिनैनि गेजेराव सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा उमुक आबसुनि मानसि सोरबा उमुकनि मानसि बेबायदि माखासे जोंनि गेजेराव षड़यन्त्रआ सोलिदों सोरबा बाथ्रा बुंगोन सोरखौबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै मोनसे बाथ्रा बुंगोन बेबायदि मोनसे परिस्थितिया जोंनि गेजेराव जानो नाङा जुदि दुखु खैफोदा जुदि फैदोंब्ला अलखदा फैदोंब्ला बयबो खौसे जोङो फेस खालामनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ बेखिनि बाथ्राखौ जों बुंगासिनो दङ नाथाय बे सायावबो जुदि षड़यन्त्र खालामनानै जुदि सानै जुदि रेजिस्टारखौ जोङो जुदि रिलिज दिनै होनाय मोनसे नटिफिकेशन नुदों आरो रिलिज होदों बेखौ जोङो गनायनानै लायाखै थाबैनो बोखांना ला आरो जि रेजिस्टारा जि पस्टआव दङ बिथांमोनखौ थानो हो बेखौ फरायसानि मुभमेन्टजों इनक्लुड खालामनाङा आं थोंजोङैनो आं बुंदों मानो होननानै बुङो फरायसानि मुभमेन्टआ सोरबा सासे सानैनि मुभमेन्टनि नङा बेयाव हाजार हाजार ट्राइबेल माहारिया लोब्बा दङ आरो बे बिग्रायनायखौ नोंथांमोना जुदि पिसफुली जुदि लुगैदोंब्ला आरो नोंथांमोना नोंथांमोननि जि गभर्नमेन्टनि जि एगेन्स्टआव जुदि लुगैयाखैब्ला नोंथांमोना बेबायदि माखासे पलिटिकल एलिगेसन लागायनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था आं बेखौ आं थोंजोङैनो बुंबाय खुलुमबाय